खुलुमनायखौ जासिग्रोबाय रायजोफोरनिसिम आंनि माखासे आदै मादै आदा बाजै आंनि बिब' फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोननिसिम मोनसे बाथ्रा बेखौनो लाना फैदों। जोंनि जुगा सोलायमारबाय नामा? आं बेखौसो बुंनो लुबैदों। जोंनि जुगा सोलायमारबाय नामा? दैया दासिमबो गोथारैनो दं, बारा बारैनो दं, हाया हायैनो दं, दंफाङा दंफाङैनो दं। गासै बुस्थुआ दाबो जेरै गोदोनिफ्राय सोरजिजानाय जेरै एरैनो दाबो दं, जेबो सोलायाखै। दंफाङाबो दाबो महर सोलायाखै, गाव जेरै नाम गाव एरैनो दंफां सोलिनानै दं। गाव जेरै दै दाबो दैया दैयैनो दं। ओमफ्राय जोंनि मानसिनि गोसोआ मानो सोलायगासिनो? गोबां बाथ्रा जोंनि मानसिनि गोसोआ मानो सोलायगासिनो आरो जों संसारखौ मानो गाज्रि होनगासिनो? जों संसारखौ मानो लेथ्रा होनगासिनो? नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। गैला, जुगा जोबसिगोन, थैजोबसिगोन, गोबां बायदि रोखोमजों खोथा बुङो। गाज्रि जालांनो हमजोबगासिनो। जों मानसियासो गाज्रि जानो हमदों, बुहुमा दाबो गाज्रि जानो हमाखै। माब्रै होनोब्ला जों मानसि जानानै दिनै गोसोआ गाज्रि मानो जालांगासिनो? दिनै दै बायदि गोथारै थानाय, दंफां बायदि दंफाङै थानाय, बार बायदि बारैनो थानाय जों मानो थानो हायाखै? मानो जानो हायाखै? दिनै संसारखौ नायनानै जों मोजाङै थानो हायो। बेखौनो आं बुंनो सानदों। नोंथांमोननो बे भिडिअखौ नांगौ जाबा नोंथांमोननि रिकुवेस्ट खालामनायाव बे भिडिअखौ नागारनो हागोन। खिन्थु नोंथांमोन रिकुवेस्ट खालामाबा आं बे भिडिअखौ नागारनो हाया। खिन्थु आंनाव अलरेडि दा बे भिडिअआ रेडि जानानै दंखायो। नोंथांमोना नायनो होनोब्ला, कमेन्ट खालामोब्ला आं बे भिडिअखौ होनो हागोन। जोंनि बर'नि गेजेराव मा जागासिनो? माखासे मोजां, माखासे गाज्रि। जों बर'नि गेजेरावनो होनदों आं, मानो बुङा जानो? आंबो सासे बर' जानानै जों मोनसे मोजांखौ लुगैयो आरो बयबो मानसियानो मोजांखौ लुगैयो, रावबो गाज्रिखौ लुगैखाया। बेखायनो जे आंबो बर' जानानै आंहाबो मोन्थाय दं होननानै आं बेखौनो बुंनो सानो। जों बयबो मोजां जानो नाजानांगौ। मानि थाखाय? दिनै सासे मानसि बा सानै मानसि बा सासे गाज्रिनि गेजेरावनो गोबां मानसियानो गाज्रि जाफायो। मिथिबाय? ओंखायनो मोजांजों थायोबा जों मानसि मोजांफ्रा बुङो, मोजांजों थायोबा मोजां जाफायो, गाज्रिजों थायोबा गाज्रि जाफायो होन्दोंना। दा आं बे रावखौनो बुंनो नागिरदों। सासे सिख्ला मानसि गुवाहाटियाव कम्पानियाव खामानि मावना जायो। ओमफ्राय बे सिख्लाया न'नि थांखि लानानै बाहेरायाव खामानि मावनो थांदोंमोन, नङा होनबा? दिनै बे गुवाहाटियाव थायो। बे सिख्लाया गुवाहाटि कम्पानियाव मावो, खिन्थु जों बिनि रेकर्ड कलाव जों मोन्दों बे गुवाहाटियाव थायो आरो बे मानसिया गुवाहाटियाव बिजनेस मावो। मा बिजनेस? माने जों दासिमबो बेफोरबायदि बिजनेसखौ जों दाबो मावफेराखै। खिन्थु बिसोर बोरै मावनो हाखो? थाखानि थाखाय गावनि देहा फानो। मानो थाखाय? 2000 नोगोद इन्टारेस्टबाव। नोंथांमोना जुदि रिकुवेस्ट खालामोबा कमेन्टआव आं बे भिडिअखौ होनाय जागोन। खिन्थु बेसेबां जन रिकुवेस्टनि नांगौ होनबा आङो 50 जननि रिकुवेस्ट मोनोबा आं बेखौ भिडिअखौ आगारगोन। खिन्थु नोंथांमोना मिथिबाय जानांगौ फेसबुकआवबो भाइरेल जागासिनो। होमबाबो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअनिफ्राय मिथिनो लुगैथारदोंबा आं बेखौ आगारनो हागोन। नोंथांमोना नांगौ होनोबा रोखा रोखा मा होनदों बिसोरो मोननैसो बिनि बुंनाय राव बाथ्रायावनो दंखायो। बेखौ जों हमनो होनबा हायो। खिन्थु जाय गिदिर गोलाव जुदि जोंनि बर'खौ मोजां खालामनो लुगैदोंबा, जोंनि बर' हारिखौ मोजां खालामनो लुगैदोंबा, जोंनि बर' हारिखौ गोग्गो खालामनो लुगैदोंबा आरो जोंनि बर' हारिखौ सुदेम डेभेलप जानो लुगैदोंबा, जों गोरों गोरा माखासे जाय हारिनि थाखाय मावग्रा, जाय हारिखौ फोसाबनो नागिरग्रा, दिनै बिसोरनि गेजेराव आं बिसोरखौसो थांखिना बुंनाय बायदि जाना फैयो। खिन्थु जोंहा राहा गैया। खिन्थु जों बुंनो हायो। खिन्थु जायफोर संसारखौ बांसिन जोंनि हारिखौ, बर' हारिखौ जाय बांसिन मावगासिनो खामानि आरो जोंनि बर' हारिखौ जाय डेभेलप खालामनो नागिरगासिनो, बे बिथांमोना बेखौ फोसाबनो हायो। माब्रै होनदों? बेयाव मोनसे रेकर्डिं दं। फेन्सि बाजाराव आं थांदोंमोन, बे मोनसे बाथ्रा बुंनाय दं। आरो मोनसे बाथ्रा बुंदों 2000 आं ओरैनो मोनबावबाय। बेबायदि बाथ्रा बुंनाय दं। आसरित, नोगोद खुसिबाव। खिन्थु सोर मानसिनिफ्राय बोरै भाइरेल जाखो आं बेखौ बुंनो हाया। खिन्थु आं बेफोरबायदि मानो जोंनि बर'नि गेजेराव मानो बेफोरबायदि जाबाय थायो? आरो जुदि नों बेफोरबायदि दाय मावदोंबा मानो आं बिदि ससियेल मिडियायाव नागारो? आरो मानो मिथिजायो? दिनै बुंनो थाङोब्ला गाज्रि मानसिया थैबाबो लस गैया होननानै बुङो जोंनि बर' हारिनि गेजेराव। दिनै सासे दाखालि जानानै थांबाय, थैनाय मुसुखानि सायाव मोसालांनाय।
दिनै आरो सासे जाबावबाय मोनसे काहानि दाखालि जाबावबाय सासे आमोखा काहानि मानो बर'नि गेजेराव बिदि जाबाय थायो खालि जोंनि बर'खौल' खोनाबाय थायो जों माने मोजां जानो नाजानांगौलै आरो गावनि अपमान माने दा मोनसे एगजामपोल बाथ्रा बुंनो थाङो जों भिडिअखौ मोनबाय इउटुबाव आपल'ड खालामबाय नङा होमबा ओमफ्राय जों मानि थाखाय भिडिअखौ आपल'ड खालामो सोरबा खायसे बुंगोन बे भिडिअखौ दानागार बे सिख्लाया जुदि थैयोबा सोरनि दाय जागोन नोंनि दाय जागोन बेबायदि खोथा बुङो खायसे आंनि दाय जागोन दिनै समाजनि गेजेराव जुदि बेफोरबायदि लेथ्रा खामानि मावनानै जुदि ससियेल मिडियाआव दिन्थिदोंबा जों भिडिअ आपल'ड खालामनो नागारदोंब्ला होमबा दिनै बेखौ मिथिखाबायानो मानसिफ्रा होमबा नों बेखौ मा मोजां खालामनो लुबैखो थैबाबो लस गैया बेफोरबायदि मानसिया जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि मानसिया जोंनि हारिखौ गुबुंले खालामगोन जोंनि बर' हारिखौ लेथ्रा खालामगोन मालाबा मोजां खालामनो नङा जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि मानसिया इयुनखौबो फोरोंलांगोन बिराद गाज्रि बेखायनो जों माखासे जोंनि बर'नि हाल साल मोनसे प्रब्लेम सोलिबाय थानाय बेखौ जोङो फोसाबनो नाजानांगौ जोंनि गेजेराव गोबां बर' सेंग्रा दं बर' हौवा दं माखासे आबादारियाथ' आबादारिखासै दासिमबो जोंनि बिटिसिआनो जा बिटिआरआनो जा बा जोंनि अन्य बाहेरा बिटिआरनि बा बिटिसिनि बाहेरायाव थानाय दासिमबो जोंनि बर'नि गेजेराव पुलिसानो दं ना सोरबा आर्मियानो दं नाथाय जोंनि बिटिसि बा बड'लेण्ड बा बर'नि गामि हादोरावनो दासिमबो जोंनि बेबादि साब सिखोन खालामग्रा दाबो मानसियानो गैया दङ जों माखासे जोंनि स्टुडेन्ट होमबाबो आं बिसोरनि सायाव बारा बुंनो थाङा माने बुंनो थाङोब्लाबो बायदि रोखोमनि खोथा ओंखारो खिन्थु जाय बिथांमोना दिनै माखासे स्टुडेन्ट दं दिनै बिसोर बिथांमोनाबो माखासे मानसि मोननायफोरखौ बुदोंमोन साजा होदोंमोन फोरोंदोंमोन नाथाय उल्था गाज्रि बरनामसो होयो स्टुडेन्टफोरखौबो गाज्रिसो बरनाम होफिनो जानला मानला मानसि बुग्रासो बिसोरो होननानै बेफोरबायदि बुंग्रा मानसि दं माखासे ओंखायनोथ' इसोरबो बिथांमोनाबो जेब्ला गावसोरनाव रिपर्ट खालामहैयो अब्लासो बिथांमोनाबो बे खामानिखौ मावो दा बेखायनो जों साननो गोनां जाना फैदों जों माखासे बेफोरबादि बर' गामिखौ बर' हादोरखौ जोङो फोसाबनो थाखाय जोंनि गेजेराव दानांसिगौ खिन्थु गाज्रि नङा गाज्रि माने जेनेबा गाज्रि लाइनाव थांनाय नङा जोंनि बर'नि गेजेरावनो थानानै मोनसे केम्प लुनाय जेनेबा मोनसे डिसिसन लाना बर' गामिखौ फोसाबनो गाज्रिफोर थांनायफोरखौ फोसाबनो आरो जोंनाव गोबां टेकनिकेल दं जों गोबां आइडिया बाहायनो हायो जों गाज्रि मानसिफोरखौ फोसाबनो थाखाय साननो गोनां जाना फैदों बुङोबा बाथ्राया लावलांबाय थायो खिन्थु बेखिनिखौ बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा आं रायजोफोरनिसिम निमाहा बिनाय थाबाय गोजोन्थों।